हाय लोगोफोर खुलुमबाय दिनै जों बिनानाव मोना आलासि जानो फैदों आरो दायो ओंखाम जाखांना गासैबो रेस्ट लागासिनो दं आंबो रेस्ट लागासिनो दं तो आंनि बुरिखौ नुबा एकदम माने मोसौ दामब्रि बायदि उन्दुगासिनो दं तो बेखौ आं प्रेंक खालामो दिनै नोंथांमोना नायलांदो स' इन्टारेस्टिं जागोन एकदम मोसौ दामब्रि बायदि उन्दुगासिनो दं बेखौ आं प्रेंक खालामो दिनै स' इन्टारेस्टिं जागोन A few moments later. You're Oh, no, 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 no. No, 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 no. Alasi जाफैनायावबो सानथि आलासिनि न'आव बिदि खालामो सोरमानायलाय आसुरि मासे गाज्रि बाय बाय रायजोफोर मासे गाज्रि नालाय माने आलासि जानायावबो आं सानबाय सानैसो रिलेक्स लानोसै माने केमेरानिफ्राय सानैसो रिलेक्स मोनगोन होननानै सानबाय सान्ति होआ होमबाबो नायलाय माबायदि बाय बाय